धुबरी जिल्लानि बारग' उफ्रा जिल्ला बेंगिरि एस साइबुर रहमानखौ आयनि बारा दोहोन मोननायनि दायाव मंगलबारखालि गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ हमदोंमोन। धुबरीयाव उफ्रा जिल्ला बेंगिरि जानानै थानाय समाव खान्थि बेरेखायै गोबां रां जाख्ल'नायनि अजदखौ बिथा खालामनानै बे नायबिजिरनायखौ खालामनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि भिजिलेन्स सेलनि एसपिआ फोरमायनाय बायदियैब्ला साइबुर रहमान आरो बिथांनि सानै बिसिनि मुङाव 100 कौटि रांनिबो बांसिन दोहोन थानायनि फोरमानखौ मोननाय जादों। एस साइबुर रहमानखौ सान 6नि थाखाय पुलिसनि बेंखनाव दैथायहरनाय जादों। धुबरी जिल्लानि बारग' उफ्रा जिल्ला बेंगिरि एस साइबुर रहमानखौ आयनि बारा दोहोन मोननायनि दायाव मंगलबारखालि गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ हमदोंमोन। धुबरीयाव उफ्रा जिल्ला बेंगिरि जानानै थानाय समाव खान्थि बेरेखायै गोबां रां जाख्ल'नायनि अजदखौ बिथा खालामनानै बे नायबिजिरनायखौ खालामनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि भिजिलेन्स सेलनि एसपिआ फोरमायनाय बायदियैब्ला साइबुर रहमान आरो बिथांनि सानै बिसिनि मुङाव 100 कौटि रांनिबो बांसिन दोहोन थानायनि फोरमानखौ मोननाय जादों। एस साइबुर रहमानखौ सान 6नि थाखाय पुलिसनि बेंखनाव दैथायहरनाय जादों।